आंथ' बिराद गोजोनदों आरो ओरैबायदि गोजोनदों जोंनि BPF नि गासैबो मावथि लोगोसे सबसे जोंनि गोजौआव थानाय जोंनि दोलोनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिला बिथांखौ आं रोजा रोजा साबायखर बावदों। बिथाङा फिन खेबसेबाव आंखौ थामथि बारनि थाखाय माजबाराव खामानि मावनो बा माजबारि रायजो राजाखौ सिबिनो आंनो जिहेतु खनसेबाव आरो मा होनो सुजुग होबावबाय बिनि थाखाय बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावदों। सार नोंथांनि समाजाव बयबो बुंदों दे नोंथांनि देरहानाय रोखा होनना बुंदों बेसेबां सैथो? आंथ' कनफिडेन्टफोरा देरहागोन दिनै रायजो राजा बयबो ओंखारबोदों आरो बेनो खोन्थायो जे एबार माजबाद समस्थियाव जोङो आरामसे आं नङा जों जयैनो आरो देरहाबावगोन। सार दिनै नोंथाङा नोंथांनि समस्थिनि मानसिफोरखौ माबायदि बेंनाव लाखिनो हायो गासैबो नोंथांखौ नागिरबाय थायो मा खार'नाव? जिहेतु आङो MLA जादों रायजोनि हेवा आं जेसेबां हायो आं रायजोखौ सिबिनो नाजादों रायजोनि गासैबो खामानिखौ मावनो हाया खिन्थु आं खोनासंदों मानसिनि सुखु दुखुआव थादों जायनि जाहोनाव दिनै रायजोफ्रा आंखौ दिनै मोजां मोनदों। आङो कमिटमेन्ट होनानै मालाबा कमिटमेन्टखौ आं फेलें खालामा आरो मानसिनो आं जेसेबां हायो टाइम होनो नाजायो आरो बेबायदि हिसाबै आङो सिम्प्लिसिटि भाबै रायजोजों थानो लुबैयो आरो बे हिसाबै निस्सय रायजोआ आंखौ हास्थायदों आं बेखौ सानो आरो। सार दिनै नोंथाङा खम समायावनो हान्था मेलानि केबिनेट मन्थ्रि जानानै खोनानो मोनदों नोंथाङा बे खम समावनो गोबां बुस्थु मावदों होनना खोनादों मा मावखो सार नोंथाङा? आंथ' बुंनो थाङोब्ला मात्र 3-4 मासल' समाय मोनदों। बे 3-4 मासावथ' आङो मावनो हासाबदों हायै नङा। रेभिनिउआ दिनै जोंना थांनाय बोसोरनिफ्राय बारायसिनबाय। आङो गोबां माने बेवहाय मावनाय कर्मचारिफ्रा प्रम'सन मोनाखैमोन फ्राय आङो मा होनो 100निबो बारा मानसिखौ आं प्रम'सन होनो हादों आरो बेनिफ्राय STC आव कन्ट्रेक्सुवेल मावनाय साखरियालफ्रा मथा मथि दिनैसिम इनक्रिमेन्ट मोनफेराखैमोन सेलारि इनक्रिज जायाखैमोन खिन्थु एबार सेलारि इनक्रिज खालामनो हादों एक्सटेन्डनि रेटआ खमायदों बेबायदि किसुमान खामानि आं बे खम समाव मावदों आरो। सार मोनसे सोंथि खालामबावो नोंथांनि सेरावनो जों खोनाबाय थादों जे उदालगुरि जिल्लायावहाय जेनेबा माजबाद LSC आरो उदालगुरि LSC केबिनेट मन्थ्रिनि थाखाय गोबां दावराव फैबाय थादों जे सोर सासे जामारगोन? मन्थ्रिनि खोथा दा फैथ'वा दा देरहानांगौ नङा होमबा? दा देरहानांगौ उदालगुरिबो देरहानांगौ माजबादबो देरहानांगौ आरो गासै 11टा आरो NDA नि 15टाबो देरहानांगौ बिनि उनावसो फैगोन बाखिया। नाथाय सार दिनै नोंथांनि समस्यायावबो दिनै गोबांआनो नागिरबावदों दि बिथाङानो केबिनेट मन्थ्रि जाथारनांगौ होनना बुंदों। आं थारैनो मोजां मावदोंबाथ' बिसार खालामगोन हाखागोन हास्थायनायाथ' हास्थायो आंथ' हास्थायदों आरो बिसास दं निस्सय थारैनो मोनबावगोन आङो सुजुग खनसे मोनबावगोन।